कामरूप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गुवाहाटीनि बाथौफुरिनि गाहाय बाथौ थानसालियाव आरज गाबदों। गुवाहाटीनि बाथौफुरिनि मिरुनि बाथौ थानसालियाव सप्तानि गोथार मंगलबार सानाव आरज गाबनाय हाबाफारि खुंबोबाय थायो। आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ सान आरो सम रानलायनानै गुवाहाटीनि बाथौफुरिनि मिरुनि बाथौ थानसालियाव सप्तानि मोनफ्रोमबो मंगलबाराव आरज गाबनाय हाबाफारि खुंबोनायखौ नुनो मोनबोदों। दिनैबो कामरूप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गुवाहाटीनि बाथौफुरि मिरुनि बाथौ थानसालियाव बोराइ बाथौनि सेराव सिजौनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै धुप-धुना सावनानै आरज गाबदों। कामरूप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गासै सा 500 बाथौ सिबियारि दौरि गोथारि माइनाव थान्दैमोनहा बाहागो लायो। दिनैनि आरज गाबनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, बुंथिगिरि गुणेश्वर स्वर्गियारी, आरज हानजा दैदेनगिरि बुहाराम नार्जारी, BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', जालुकबारि आउटपस्टनि सामलायगिरि राजेन बर', मिरु लाइमोन दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि राजेश बसुमतारी, गाहाय नेहाथारि राजेन बसुमतारी, सानजा कामरूप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन दैमारी मोनहा बाहागो लायो। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारि कामरूप जिल्लानिफ्राय सफैनो हादों। 500नि बांसिन बेयाव बाथौसाफोरा बाहागो लानो हादों आरो बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गाहाय बाथौ थानसालि बाथौफुरियाव बे आरज गाबनाय हाबाफारिखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावफारि लानानै बेखौ लानाय जादोंमोन आरो फैयै फैयै दिनै 24 जिल्ला बे दिनै आगान होफैबाय आरो बियो दिनै मोनसे धोरोम फोसावनायनि मोनसे जाफुंसार। मानो होनोब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय आरो दिनै जिल्ला आफादनि आरो बियाब आफादनि सिङाव जिखिनि बाथौ सिबियारिफोरा खामानि मावगासिनो दङ, नैबे मोनसे धोरोम बिथिङाव फोसावनायनि मोनसे मावथांखि आरो बेखौनो लानानै सुबुं गोजोन आरो थासारिखौ नागिरनानै दुलाराय बाथौ गौथुमा दिनैनि बे आरज गाबनाय हाबाफारिखौ लादों आरो दिनै जायफोरा आरजनि हाबाफारियाव जिल्लानि सिङाव थानाय बियाब आफाद, गामि आफाद, बिबानगिरि बिथांमोनखौबो जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों। मानो होनब्ला बिथांमोनाबो दिनैनि सानसेनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव बाहागो लाफैदों। जों नुनो मोनदों माब्लाबा समाव बबेबा जिल्लानि आरज गाबनाय एसे बेले-बेजे, बबेबा जिल्लानिया सिरियाल बेफोरबायदि बेयो सैथो। मानो होनोब्ला बिनि सायाव वार्कशप लाबोगासिनो दङ आरो बे वार्कशपखौ जिल्ला लेभेल, आनसलिक लेभेल, गामि लेभेलफोरावबो होनायनि राहा खालामगासिनो दङ। मानो होनब्ला दिनै आरजनि गेजेरजों इसोर मोनदांनायनि मोनसे राहाखौ लानाय जादों आरो बेनिखायनो जोङो आरजनि खौसेथि आरो समान खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा बिनि सायाव गोबां मावफारि लाबोगासिनो दङ आरो बे मावफारि लाबोनायनि गेजेरजों निस्सय बेयो उननि समफोराव आरजनि डिसिप्लिना फैगोन आरो बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों खामानि मावलांनो नाजागासिनो।